he was pneumonia for 3 years and he could not come out from his room because he was afraid of going outside. What is your name? नोंथांनि नामा मा? Sean Nazari. Where do you come from? बबेनिफ्राय फैदों नोंथाङा? बबेनिफ्राय फैदों? गामिनि नामा? Demoguri. What has happened tonight? दा मा जाखो नोंथांनि दा मोनाबिलियाव? माबायदि मोनखो? एसे मोजां मोनदों। Are you really happy? आरो दा हसाखै नोंथाङा माने खुसि मोनदों ना? Who is inside your heart now? आरो दा नोंथांनि गोसो गोरबोआव सोर दङ? इसोर। Can you look in my eyes? आरो नोंथां सानै मेगनजों नायलाय। God loves you. इसोरा नोंथांखौ अनो। Hallelujah. Hallelujah. Say a prayer of thanks. आरो मा जाहैबाय जिसु आर'ज खालामदों। धन्यवाद जिसु। Amen. Hallelujah. For 3 years, बोसोरथामनिफ्राय he has not dared to go outside the house because of great fear. आरो गा न' सिंनिफ्राय बोसोरथाम बाहेरायाव ओंखारबोनो हायाखैमोन मानोना बिनि जिउआव गिनाय दङमोन। Here he is standing in front of all of you. किन्तु दा नोंथांमोननि सिगाङाव बिथाङा गसंनानै दङ। Who is healing you? आरो नोंथांखौ सोर फाहामखो? इसोर। Amen. Hallelujah. Thank you. Thank you. Thank you. सोरबा दंबायो? 예수님 예수라야 해 바보게 살세 예수님 앞에 passaya 해 세단게 살세 주가오 할렐루야 주가오 할렐루야 주가오 할렐루야 주가오 할렐루야 What is your name? नोंथांनि नामा मा? आंनि मुङा खाथिमाल बसुमतारी। मोर नाम तो खाथिमाल बसुमतारी। Where do you come from? From अन्थाइबारि। अन्थाइबारि। Hwnai. I have not been there. आं बे जायगायाव थांफेराखै। This is a good place. It is just nearby border. Maybe I was there today. गिदिंथांदोंमोनबो जानो हागौ बिथिंजायनो। I saw the flags in front of the house. आरो मा जाबाय न'नि सिगाङाव बे फ्लेक्स खानानै दोननायखौ नुदोंमोन आं। What was your problem? नोंथांनि समस्याया मामोनलाय? आंनि समस्याया माने 1 बोसोर जाबाय माने आथिं बे आफादावरिया माने सायोमोन। आफादावरिया माने सायोमोन। दा मैया आं फैनानै एसे साबसिनाव फैदों। ओमफ्राय दिनै माने एकदम माने बे गेस्ट्रिक लिभारबो दं नालाय एसे दहायनिफ्राय एसे ओरै मोना एसे स्रां बेबायदि मोनदों आरोखि आङो। औ बे प्रार्थना खालामबाय थानायावनो आङो माने ओरैबायदि माने ओरै खालामनाय मोनदों उदैखौ बेनिफ्राय एसे दा बर्थमान टेकटाव मोननानै दं आरोखि। Wow! So Jesus was working in you with his life. आफादाव बे सानाबो Can you dance? दा मोसानो हागोन नामा? मोसानो। 예수님 앞에 서라야 해 바보게 살세 예수님 앞에 passaya 해 세단게 살세 주가오 할렐루야 주가오 할렐루야 주가오 할렐루야 주가오 할렐루야 Hallelujah! Where do you come from? बबेनिफ्राय फैदों? And what's your name? नोंथांनि नामा मा? बिमला नार्जारि। What was your problem? मा समस्या जादों बेमारा?
गारिनिफ्राय गोलैनानै आथिंबो ओमफ्राय सिंबो लोरिदों दाख्लिसो दाख्लि बुधबार 5 थारिखआव गोलैदों on the 5th of October, and she fell from 5 थारिख गारिनिफ्राय दा ना बाइकनिफ्राय माबानिफ्राय खाथानि जिनिफ्राय Oh, okay. Because she fell down from car, and then so she her back and then legs. And was it pain when you're coming here tonight? आरो बे बेयाव फैनाय समाव सादोंमोन नामा? सादोंमोन आं लावथि सुना फैदोंमोन लावथिया गारबोदों गारबोबाय actually the she came with stick and without stick she could not walk Who is he? सोर फाहामगोन नोंथांखौ जिसु How did it happen? आरो बे माबोरै जाखो फाहामजानाया माबोरै जाखो जिसुनि सोमोन्दै बिसोर कालभारि क्रुसाव थैनानै गावनि साबुकनि गारायजों Hallelujah. Can you prove us your baptism? दिन्थिनो हागोन ना जिरायलाय खालामनो हागोन नामा देनाय Hallelujah. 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 To God, hallelujah. To God, hallelujah. To God, hallelujah. What's your name, gentlemen? नोंथांनि नामा मा Where do you come from? बबेनिफ्राय फैदों नोंथाङा मालिबिटा from here Malivita. It's a good place. मालिबिटा मोजां जायगा What was your problem? मा जादोंमोन नोंथांनिया माबा आथिं जोदों थाबायनोनो हायामोन बेमारा थाबायनो लाथ'वाखै How did you come to this meeting? आङो ओरैनो बेंग्रा And then he was coming to left and legs. Left leg. Parkinson? Is it Parkinson? So what have the doctor said about you? डक्टराथ' बेखौ रोदासो हाखावदो माबा हाखावनांगौ And the doctor said that the brain, so he has to go under the treatment and then cut the brain on the treatment. Are you healed now? हामदों No more. Can you prove it? Yes! Hallelujah! Hallelujah! It's working perfectly! Hallelujah! All night, all night, all night, Jesus me, all night, all night, all night, all night, Jesus me, all night. What's your name? नोंथांनि नामा मा Sorry. Where do you come from? बबेनिफ्राय फैदों Midnapur. What's the name of the little child? बे गथ'नि नामा मा Iris. What was your problem? समस्या मामोन बेमारा आङो खर' सानाय ओमफ्राय आथिं लेंग्रा थाबायनाय And then she could not walk and she was left. The lady or the child? No, she. You could not walk? Yeah, the left. So the one leg could walk. For how long have you been able to walk? बे आथिं सानाया बारा गोबाव जायाखै सप्तानैल' जादों Just 2 weeks before. And what did the doctor say? बेखौ आथिंखौ नायाखै आं सैसोनानै How did it feel when Jesus healed? आरो जिसु ख्रिस्ट' जेब्ला नोंखौ फाहामबाय अब्ला नोंथाङा माबायदि मोनदों? मोजां मोनदों She felt थाबायनो हादों she could walk. This is beautiful. Will you give Jesus glory? जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा मुलुगनि हागोन नामा? Say thank you. हामबाय
show us that you can walk properly. Hallelujah. Hallelujah. She was paralyzed in her legs. बेयो सिगाङाव लेंग्रायै थाबायोमोन लिंग्रि दा मोजाङै थाबायनो हाबाय नायदो And now she's walking like a perfect person. दा सासे मोजां मानसि बायदि बे थाबायबाय For 2 weeks she's been walking like this. सप्तानै बे लिंग्रिसो थाबायोमोन But Jesus has healed you. नाथाय जिसुआ नोंखौ दा सोखाबाय Amen. आमेन Amen. Let's Amen. rejoice. हालेलुया जों रंजानि Praise be to Jesus. हालेलुया नामा मा निरुला मोसाहारि निरला मोसाहारि मा जादोंमोन आङो 7 बोसोर जाबाय अपारेसन जानानै गुरुबादाराव ओमफ्राय बियो साबाय थायोमोन ओमफ्राय ओरै फारसेथिंबो एखे बे गुरुबादाराव सायोमोन आं दाखालिनिफ्रायनो खस्थ' मोनदों आं फैनो सानबाबो आं समखौ होनो हायाखै बेखायनो आं दिनै आर'ज खालामफैनानै लोगोसे आंनि स्रां मोनदों आरो औ सानायाबो खारदों हालेलुया हालेलुया बर'जों बुंखाबाय जों बुजिखाबाय जों इसोरखौ बाख्नायनि दे आं बे आइजोनि सिगां मोनसे फरायथिहरनो लुबैदों मैया सासे बोसोरब्रै पेरालाइज जानाय बबेयाव नुनानै दङमोन रुनिकाटानि प्रार्थना खालामजानायनि उनाव बेयाव जेबो आन्दाज मोनाखै नाथाय न'आव थांखांनायनि उनाव बे मानसिया मा होनना बुंदों आन्दाज मोनदों आरो बिनि आखाइफ्रा सिगाङाव सिदा खालामनो हायामोन बे गुरै जादों सिदा खालामनो हादों आथिंफोरजोंबो बे सिखारनो नाजानानै मा होनदों गसंनो नाजादों गसंनो हानाय बेबायदि जादों बेबायदि लर्सफोरबो खालामनो हायाखैमोन 4 बोसोर पेरालाइज जाना थानाय मानसि दा नाथाय बे मैया आर'ज जाखांनायनि उनाव बेबायदि गावनि मोदोमाव इसोरनि खामानि मावनायखौ आन्दाज मोनदों बेखौ बियो साखि हरदों आरो लोगोसे आरोबाव प्रार्थना लुबैदों जोंनिफ्राय दा बेनिखायनो काउन्सिलरफोरखौ खावलायदों बे सुबुंनि थाखाय आरोबाव प्रार्थनायाव गोसोखांगोन आरो आंबो आलासिफोरखौ दा थांनाय समावब्लाबो बिसोर गाहायाव थांजोब्बाय गोजौ जौस्राङाव गैलिया दा थांनाय समावब्लाबो आं बुंनानै आर'ज खालामहोगोन बे सुबुंनि थाखाय लिस्टखौ आं लाफाबाय आलासिफोरजोंबो प्रार्थना खालामगोन आरो नोंथांमोनाबो काउन्सिलरफोरा आरोबाव प्रार्थना खालामनानै हरगोन नोंनि मुङा मा ओमफ्राय नोंहा मा जादोंमोन मा जेंना जादोंमोन मोदोमाव सानाय सुनाय ओरैहाय दाख्लै सप्तानै जाबाय बे दरखौ फिसाय ओरै थांबायदोंमोन दा बे थाबायनो बायनानै बायनाय बायदि सायो ओमफ्राय आं मैया साबाय ओमफ्राय मोजां मोननाय दं फैनायावनो ओमफ्राय उन्दुनोबो ओरै माबानो हायामोन ओमफ्राय जिरायनो सिगां मोदोमा हथात एसे मोनदों आरो सानाया दंना गैला दा गैला बाज्ल'सायलायलाय बाज्ल'साय ओरै बाज्ल'साय बाज्ल'नो हायो आथिं थोंनैखौ खनसेनो बाज्ल' दे जों रंजानि मोसानि दे 1 2 3 go मोसा दे मोसायो फै